जों त्रिपुरा ससाइटिनि त्रिपुरा जुमलै बुथुनि आंहा त्रिपुरा जुमलै बुथुनि गरबक डिभिजननि इस्रामयननि पमां लोचन कृष्ण त्रिपुरा दिनै त्रिपुरा कमिटिनि जा केन्द्र कमिटिनि सदस्य रक डिभिजनल कमिटिनि सदस्य रक दङ जों दिनै कायसा जे गरबक पिएच दायो थानाय 19 থেকে যে 23 तारिख पर्यन्त सारा त्रिपुरा राज्य बागै जे वातै फाइमानि बागै जे नौ फौ बायहा फसल नष्ट हा उ जागा देयो अनेक जागा क्षय क्षति हा दाबो रिलिफ केमेराबो बरफ दङ चिनि गाजै बनो तुयै जे शान्ति बाजार दे शान्ति बाजार डिभिजननि 7 जन बरफ थैहा हारवा लोक बायै हासिन जागै अनेक क्षय क्षति हा तारपरे कायसा जों नहा उ जागाखौ ससियेल मिडिया रक थाङै बबो चेनेलनि हा जों सामैया शेष परे जों सिया जे सुमनदेव बर्मा मनुदेव बर्मा होनै गायनै थाङै बक दिनै त्रिपुरा सा न' खंसाखौ थाङैबो नायहा बेरायहाबो बाय कक्सालायहा इंगाय बक बुहि बासाय वातै फायै न' बायै न' दै कालायै न' बिसियो दै हाबै हपलुं थुमैया बासाराव थुजाक बक दै खिबि दङ तासारा बक आनंद दफानि बर' त्रिपुरा सा दै खै दङ हपलुं माथि बनो तैयै बनो बेंग खायै ये साजाने मत कगया अन्न बासा बाय बक बनो अन्न कक जाया खायै बेंग खायै जिनि त्रिपुरा समाजनो बक जे सुमनदेव बर्मा बाय जे मनुदेव बर्मा बक जों जे बेंग खायमानि बिनि प्रतिबादनि बागै जों तिनि गरबक पिएचडि फायै जों बनिमय कायसा थानाङो एफआईआर खालायहा जाहाथे तदন্ত खायै बनो सुस्थ बिचार खायनि मान अंथु तासारा बौजोतिनि दुस खायजा मंतं हलायबो बक खमाबो सानथु बक दुस हायनै सोंनो सागै आन गावनो माथा जप्तनो kaisa tini chubalai botok teke जों kaisa एफआईआर मांखा जे ससियेल मीडिया भाइरल खालायनाय जे मजाक खालायनाय आबनो जों प्रथम जिडेन्टि खालायनाय नायग्राना बनि जे सिनि एसपिपिसि सिनि जे साइबार सेल दङ आरो रहै जों नायनाय जे बु थेके जे भाइरल ओंखा आबो न जों कारिना चेष्टा खायनाय ते बनि साबो जे आसल जे भाइरल खायनाय बुसुर समय रक नावनो समय तो आबो साइबार सेल बैसिन पक्षानाय बुंनाय रहानाय नायग्राना त समय तो नायफान मानो जे भाइरल खायनाय बनो कारिना बगि चेष्टा खायनाय तम लर खबजाबना आबो एमने पुला तो जिडेन्टि खायनाय ल तो बोलते जिडेन्टि खाय जों इंक्वायरि खायगानाय त